खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियार बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बे समाव खौरांगिरिया सोंदोंमोन बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जे मेल मिटिं खुंनानै समखौ थांहोगासिनो दं होननानै बाथ्रा सोंदोंमोन आरो बे बाथ्राखौ लानानै राजु नार्जारिया गोख्रों फिननाय होदों। बे समाव सुबुं धाराखौ बिपिएफ राजखान्थि हान्जाया बिथांमोना मोनथिया दे सुबुंखान्थि हादराव दे सुबुं धारा दङ दा बेखौ बिपिएफ राजखान्थि हान्जाया मिथिया जायनि थाखायनो बिथांमोना गोबां बाथ्राखौनो बुंबाय दं होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाबि दमकि सिगि सग' भट लायो होननानै बाथ्रा बुंदों आरो बे भट लानायानो बिथांमोननि कालचार होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, बुग्रा मानसि नङा, जोंनावथ' हाथियार गैया। जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर। जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा। बे बिपिएफनिसो कालचार। जे बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाबि दमकि खालामो, सिगि सग' खालामो होननानै बाथ्रा बुंदों आरो बेनो बिथांमोननि कालचार होननानै बाथ्रा बुंदों बिथां बा हारिमु होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथां राजु नार्जारिया गोख्रों बाथ्रा बुंदों जे जोंथ' सिगिग्रा मानसि नङा होननानै बाथ्रा बुंदों जे जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, जोङो सोरखौबा दाबि दमकि खालामग्रा मानसि नङा, जोंनाव हाथियार गैया होननानै बाथ्रा बुंदों राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाबि दमकि खालामग्रा सिगि सग' खालामग्रा सुबुं धाराखौ बिथांमोना मोनथिया होननानै गोख्रों अजद खालामदों बिथां राजु नार्जारिया। नोंथांमोना मिथिगौ जे इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगायाव गोबां हाबाफारि खुंफुंगासिनो। बे खुंफुंनाय बाथ्राखौ लानानै बेरेखा दोलो बिपिएफ राजखान्थि हान्जाया सोंथि खालामदोंमोन। थामहिनबा बिथांमोना बुंनायखौ नुनो मोनदोंमोन दे बे समाव बिथांमोना थामहिनबा इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हाबाफारिल' लायो, मेल मिटिंल' खुंनानै समखौ बारहोदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदोंमोन आरो बे बाथ्राखौनो खौरांगिरिया सोंनायाव गोख्रों फिननाय होदों राजु नार्जारिया। राजु नार्जारि बिथाङा बुंदों दे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जाया सुबुं धारा खान्थिखौ बिथांमोना मिन्थिया। सुबुं धारा खान्थियाव जे मेल मिटिं खुंनांगौ बा खुङो रायजो राजाफोरजों सावरायनांगौ बे बाथ्राखौ बिथांमोना मिन्थिया। बिथांमोना मिन्थिगौ दाबि दमकि खालामनानै सिगि सग' खालामनानै सोरखौबा बुनानै बिथांमोना भट आदाय खालामो आरो बेनो बिथांमोननि कालचार होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बिथां राजु नार्जारि बिथांखौ। थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाबि दमकि खालामो नामा, भट बिनो थाखाय बे समाव बिथांमोना रायजो राजाफोरखौ सिगियो नामा, रायजो राजाफोरनि खाथियाव बिथांमोना दाबि दमकि खालामनानै बिथांमोनखौ सिगि सग' खालामनानै भट लायो नामा, बे मोनसे गिदिर सोंथि जानानै थाबाय। बिपिएफ राजखान्थि हान्जाया दाबि दमकि खालामो नामा, बिथांमोना सिगि सग' खालामो नामा, सोरखौबा बुनानै बिथांमोना भट लायो नामा, बे मोनसे गिदिर सोंथि। बे समाव राजु नार्जारिया जे बुंनाय बाथ्राखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होबाय। गोजोन्थों। गियान गैया, खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमकि बेखौल' बिथांमोना बुजियो। जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, बुग्रा मानसि नङा, जोंनावथ' हाथियार गैया। जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर। जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा। बे बिपिएफनिसो कालचार। जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं। बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक सिन्ताधारा बिथांमोनाव गैया। सुबुं धारा खान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया। खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमकि बेखौल' बिथांमोना बुजियो। जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुं धारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हान्जा। जेब्लानाखि नोङो सुबुं धारा खान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन, रायजोफोरखौ बुजायहैनांगोन, रायजोफोरनि गोसोखौ जोङो जय खालामनांगोन, होमबासो जों भट मोननो हागोन। जोंथ' सिगिग्रा मानसि नङा, बुग्रा मानसि नङा, जोंनावथ' हाथियार गैया। जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर। जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा। बे बिपिएफनिसो कालचार। जोंनि कालचारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै
बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं बिसोरनाव माने मोनसे गणतान्त्रिक सिन्ताधारा बिथांमोनाव गैया सुबुं दारा खान्थिनि सायाव बिसोरहा बांद्राय गियान गैया खालि सिगि सग' बुनाय सोनाय दाबि धमखि बेखौल' बिथांमोना बुजियो जों जाबाय मोनसे गणतान्त्रिक बा सुबुं दारा खान्थियाव फोथायग्रा मोनसे हान्जा जेब्लानाखि नोङो सुबुं दारा खान्थियाव फोथायगोन होमबा मेल मिटिं खालामनांगोन रायजोफोरखौ बुजायहैनांगोन रायजोफोरनि गोसोखौ जों जय खालामनांगोन होमबासो जों भट मोननो हागोन जोंथ' सिगिग्रा मानसि नङा बुग्रा मानसि नङा जोंनावथ' हाथियार गैया जों जाबाय सिम्पोल गरिब दुखिया न'खरनिफ्राय फैनाय जों माने लाइमोनफोर बा मानसिफोर जोङो सिगि सग' खालामनानै भट लानो हानाय नङा बे BPFनिसो कालसार जोंनि कालसारा जाबाय रायजोनि गेजेराव थानानै रायजोजों मेल मिटिं खालामनानै रायजोनि साजेसन लानानै बिथांमोननि आशीर्बाद लानानै अननाय लानानै बिथांमोननि गोसोखौ जय खालामनानैसो जोङो राजखान्थि खालामगासिनो दं मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन